बेनि दैदेननायाव बेनि सिङाव गोग्लैनाय गासै क्लाब एबा रेकगनाइज क्लाबफोरखौ लानानै जि इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्ट बेखौ खुंदों आरो बिनिनो दिनै जोबथा बादायलायनाय एबा फाइनाल गेम आरो बे फाइनाल गेमाव रायलायनायखौ नायनो फैनाय रामफालबि ओनसोलनि सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन गेलेनाया नैबे बोथोराव जेरावबो सोलिगासिनो दङ। बोसोरावनो जोङो BTR निफ्राय सन्तोष ट्रफिखौबो गेलेनो जोङो मोनसे टीम मोनदों आरो नोंथांमोना बयबो मोनथिबाय देग्लाय एसिया हादोरमानिनो बयनिख्रुइबो गोजामसिन ट्रफि 132 बोसोर 132 बोसोर जानाय डुरान्ड काप बे डुरान्ड कापखौबो जोङो क'क्राझाराव 5 आगस्तनिफ्राय खुंनो थांगासिनो दङ। बाहाय इन्डियाननि टप लेभेलनि टीमफ्रा बाहागो लाफैगोन आरो बे गेमखौ एबा बे टुर्नामेन्टखौ इन्टारनेशनेल लेभेलनि होननानै इन्टारनेशनेल लेभेल्स बेनि स्टेन्डार्ड हमनाय जायो आरो बयनिख्रुइबो बांसिन गोजोनथाव बाथ्राया बे बारावबो जोङो अल इन्डिया फुटबल फेडारेशन आरो आर्मी जिहेतु डुरान्ड कापखौ आर्मिया सामलायो बिथांमोनखौ खावलायनानै जोङो बड'लेण्डनिफ्राय बड'लेण्ड FC मुङै जोङो आरोबाव बे डुरान्ड कापआवबो जों गेलेनायनि जि लामा एबा डुरान्ड कापआवबो जोंनिफ्राय गेलेनायनि जि खाबु बे खाबुखौ जोङो लानो हादों आरो बियो जोंनि जोलुर गेलेगिरि जि आपकामिं जेनेरेशन जायफोर गेलेबाय थादों जायफोर गेलेनायखौ सामलायबाय थादों क्लाब एसोसिएशन ससाइटिफोरनि थाखाय मोनसे थुलुंगानायनि बियो मोनसे नेरसोन। दा बेखायनो जोंनि जोलुर गेलेनाया अन्तत नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलसिम जोङो बेखौ गायसननो हाहैबाय बियो मोनसे जोंनि एचिभमेन्ट आरो आं लुबैजागोन बे मोनसे धाराया बे मोनसे जोंनि गेजेराव जि मोनसे बोहैथि इन्टारनेशनेल लेभेलसिम नेशनेल लेभेलसिम इन्टारनेशनेल लेभेलसिम गेलेहैनो हानायनि जि मोनसे बोहैथि बे बोहैथिया जाहाथे जोंनि गेजेराव थाबाय थायो। देग्लाय जों बड'लेण्ड FC आव गुबुननिफ्राय जोङो मानसि लाबोगोन नाथाय 90% जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बर' गेलेगिरि बर' सेंग्राफ्रानो गेलेगोन। दा इयुननि समफ्रावबो जों जाहाथे बेबायदि थुलुंगा एबा बेबायदि खाबुखौ जों लानो हायो बेनि थाखाय जोंनि गेलेगिरिफ्रा नाजायो। दा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै समा खोब खम राजाया मोजाङै दैदेनदों आरो बिथांमोना दिनैनो 2 गेम सालायनो गोनां आं बेखायनो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। थांनाय बोसोराव नोंथांमोननि बे गामियाव नैबे थावनियाव आङो कनकेश्वर नार्जारी बिथांनि मुङै जि जोलुर बादायलायनाय खुङो बेयाव आङो फैदोंमोन आरो बिथांनि मुङै खुंनाय गेमखौ BTR